दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ मा खोनायाखै एबा दिपेन बर'आ नुवाखै? बड'लेण्ड मोनहांहां सोरबालाय हांहां आय' सोरबालाय हांहां। गिबियावनो आं दिनै बर'नि अशक राजा इउटुब चेनेलसिम गोजोननाय आरो अननाय जासिबाय। मानगोनां सेन्ट्रेल सेलेक्शन बर्ड अफ बिटिसि आरो आफादगिरि नोंथांनि बावैसो साख्रि थिसननायखौ नुनो मोनदों जे फरेस्ट डिपार्टमेन्टआव 800निबो हयथ' समान नोंथाङा साख्रि थिसनदों एबा इन्टारभिउ होग्राफोरखौ रिजाल्ट फोसावनानै साख्रिखौ होनाय मिथिनो मोनदों। आरो बिटिसिनि गासै बिसिडिसिआव सेक्रेटारिफोरनि पस्ट क्रिएट खालामनाय एबा साख्रि होनो थांनायखौ नुनो मोनदों आरो खोनानो मोनदों। नाथाय मिथिनो लुबैनाया बेसोदि नोंथाङा साबेसे एनडिबि केडारफोरनो साख्रि होनो हाखो आरो नोंथाङा साबेसे मुंख्लं नखरफोरनि उपजुक्त केन्डिडेटफोरनो बे साख्रि सुफुंनायनि गेजेरजों साख्रिजों नोंथाङा मदद होनो हाखो? बेनिखायनो आंनि मिथिनो लुबैनाया बेनो, बे 5 बोसोरनि जोबनाय बोसोरनि गेजेरजों प्रमद बर' बिटिसिनि CEM आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनि मावफुं सोद्रोमा EM बिथांमोना बे साख्रि सोनायनि गेजेरजों गोबां इन्डिपेन्डेन्ट केडारफोरखौ सोनो हायोब्ला जोङो अरायबो गोजोनगोन आरो बरायगोन आरो बयबो बिटिसिबासिया मोजां मोनगोन। बेनिखायनो नोंथांमोनखौ बे साख्रि सोसननायनि गेजेरजों दानि साख्रिनि आराव जानायनि गेजेराव साबेसे केडार सोनो हाखो बेखौ नोंथांमोना रायजोनि सिगाङाव रोखा फोरमायबा गाहाम जागोन। बेनो आंनि मिथिनो लुबैनाय। आं दिनै आरोबाव दानि आथिखालनि ज' जानाय आरो आथिखालाव जोंनि बिटिसिआव सोलिनाय माखासे जाथायफोरनि सायाव आङो फंनैसो रायजो राजानिसिम जों खेंफोरथि आरो फोसावनो सानदों। बे फोसावनाय आरो फोरमायथिनायाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला आंखौ निमाहा होनांगोन। बेनि थाखाय नोंथांमोननिसिम आंनि गंग्लायै आर'ज थाबाय जे आथिखालाव दासिमबो ज' जानायनि बाथ्राया सोलिबाय थादों आरो नुनो मोनदों ज' जानांगौ होननानै फारसेथिङै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ जे गले गले खावलायनायखौ नुनो मोनदों। नाथाय फारसेथिङै बेखौबो नुनो मोनदों जे एबसु आरो इउपिपिएलनि दैदेनगिरि एबा दानि बिटिआर गभनि मावफुं सोद्रोमाफ्रानो फारसेथिङै बिपिएफ दलनि आफादगिरि तथा आगुनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारखौ बायदि बायदि गनायजायै रावजों सोंखारिनाय आरो बुंनायखौ नुनो मोनदों। ओरैबायदि सोंखारिदों जाय बिथांखौ बिथांमोननि खुगायाव आरो समाजनि गेजेराव बुंनो समाया। बेनो जाहैबाय दानि परिबर्तन सरकारनि एबा इउपिपिएल राजखान्थि दोलोनि गिदिर गिदिर दैदेनगिरि बिथांमोनहा हाग्रामा महिलारिखौ मासे जुनादजों रुजुनानै बिथांखौ सिरियाखानायाव दोनहैनो होनलायनानै बुंनो हायोब्ला आरो होननाय राजखान्थि दलनि सोद्रोमाफ्रा आरो लोगोसे जाय सोद्रोमाफ्रा जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारिखौ निसा लानानै निसा जानानै लामा सामा हाग्रा बंग्रा गोग्लैनानै थायो होनलायनो हायोब्ला नुदोंब्ला मानोथो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ मा खोनायाखै एबा दिपेन बर'आ नुवाखै? अब्ला नोंथांनि ज' जानो बुंनाया बियो बेखौफावना एबा आन्दोआव मा जानो हागौ बेखौ मिथिनो लुबैनानै नोंथांनिसिम सोंनाय जाबाय। बियो आंनि मोनसे सोंथि। नाथाय दिनै बेखौबो नुनो मोनदों
जे बिपिएफआ एबा इउपिपिएल राजखान्थि दोलोआ गावबा गाव मोनसे राजखान्थि हान्जानि नेमखान्थिजों सोलिदों आरो सोलिलांदों। नाथाय बेखौ मिथिनाया मोजां जे बिपिएफ राजखान्थिया जोङो बिटिसिनि गासै 9000 बर्ग किल'मिटार आरो बे बिटिसिनि सिङाव थानाय 35 लक्ष गुबुन गुबुन जाति जनजाति रावारि आरो धोरोमारि सुबुंफोरखौ लानानै मोनसे बिपिएफ दला गनायजानाय मोनसे राजखान्थि हान्जा आरो बे राजखान्थि हान्जाया भारतनि गणतन्त्र इलेक्शन कमिशनजों गनायथि मोननाय मोनसे राजखान्थि हान्जा। बियो जेब्लायबो गावनि नेमखान्थिजों सोलिलांगोन आरो सोलिलांनाया बियो मोनसे गणतन्त्रनि नेमखान्थि। दा बेखायनो बेखौसो आं बुंनो सानदों जे राजखान्थियाव मालाबाबो ज' जाथारनाय नुनो मोना। बेनि एग्जाम्पला खम जागोन। मानो होननानै बुङोब्ला राजखान्थियाव गावबा गाव नेमखान्थिजों सोलियो आरो बेबादिनो राजखान्थिखौ दैदेननानै लाङो। दा जोंनि बिपिएफ दलाबो जोंहा मोनसे राजखान्थिजों दंखाय जोङो गुबुन दलजों ज' जानांगौ एबा सरजाबथारलायनानै खौसे जानांगौ होननाया इसिबां बास्तब जागोन आङो बेखौ साननो हायाखै। मानोना राजखान्थियाव ज'आ जायो जेब्ला बबे समाव मोनसे अलखद एबा मोनसे आइडिय'लजिया गोरोबलायोब्ला बेवहाय ज' जाथ'नाय जायो एबा बेखौ एलायन्ससो होननानै बुङो। नाथाय ज' जाथारनाय आं नुफेराखै आरो नुनो थाङा। लोगोसे आं बेखौबो बुंगोन जे दिपेन बर' बिथाङा ज' जानायनि खेथ्रआव जेब्लायबो बुंबाय थादों बर' हारिया खौसे जानांगौ। बे अलखद समाव जोङो खौसे जानाया गोनांथार। बियो नंगौ ज' जाथारनांगोन आरो ज' जानाया मोजां। बयबो खावलायो, आंबो खावलायगोन, आंबो बरायगोन, आंबो हास्थायगोन आरो ज' जानाया जोंनि मोनसे एखेबारे गोनांथार मोनसे जोङो ज' हारिखौ दैदेनलांनांगोन बेखौ आंबो बानस'नीय खालामो। नाथाय जों जेब्लायबो बर'फ्रा दासिमबो खौसेनो दं, लेथेर फेथेर जायाखै। गाननाय जोमनाय थुनलाइ आरो हारिमु जों गासैबो दासिमबो खौसेनो दङ। नाथाय राजखान्थि बाबैसो ज' जानायाव बे बाथ्राफ्रा दिनै नुजाथिदों। बेखौसो आं दिनै रायजोफोरनि सिगाङाव फोरमायबाय। बे आंनि फोरमायनायाव गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना सायख'नांगोन आरो बिजिरनांगोन। जे बोसोरबा थांनायनि उनावसो बिटिआर एबा परिबर्तन गभर्नमेन्टआ सरकारि साख्रि थिसननाय जों नुनो मोनदों एबा आं नुनो मोनदों। प्रेस मिडिया एबा जोंनि मिडियाफ्राव खौरांफ्राव गोसारनायखौ नुदों। नाथाय फरेस्ट डिपार्टमेन्टआव एसे बुरजा 800सो जोंहा पस्ट खालि जानानै दंमोनब्ला बे पस्टखौ बोसोरबानि गेजेराव मानो होनो हाबोदियाखैमोन बेसो मोनसे सोंलु जानानै थाबाय आरो बे सोंनांगौ मोनसे नुथाय जाबाय। मानोना दानि जिथु फरेस्टनि ए ग्रेड, बि ग्रेड, सि ग्रेड साख्रि होनाय बियो बेसेबां नेमखान्थिजों जादों बेखौ उनावसो मिथिसिगोन। आरो बिसिडिसिनि नेहाथारि पस्ट एपइन्टमेन्ट होनो नागिरनाय बियो बेसेबां जुक्तिसंगत जागोन। मानोना बिसिडिसिआ दाबो आयेन परिनत जायाखै। बिसिडिसिआ दासिमबो आयेनाव गनायथि मोननाय जायाखै। जायनि थाखाय आसामनि खुंथायगिरिफ्रा सम सम बिसिडिसिखौ सिफायनो आरो बोखारनो नागिरगासिनो दङ। बे समावहाय नेहाथारि पस्टिं खालामनाया बेसेबां पार्मानेन्ट पस्ट आरो बियो बबे पस्टिं आरो मा ग्रेडआव बियो मा सेलारि मोनगोन, बियो साख्रिनि कम्पनेन्टआव गोग्लैदोंना गोग्लैयाखै बेफोरखौ गोबां नायनांगौ बिथिङाव थाबाय। दा बेखायनो खोनासोलायदों
फेसबुकआव आरो मिडियायाव ओंखारदों। सोरबाया रां होनो हानायखाय मोनदों, नाथाय सोरबाया रां होनो हायैया मोनाखै। लाख लाख थाखानि 7 लाख 8 लाख लानानै होनायनि खुगा बेखेवनायफोरखौ खोनादों, फेसबुकआव नुनो मोनदों। बेफोरो बेसेबां सैथो आरो नंगौबा बियो थारैनो जों उनाव बिनि फिननायखौ नुलांसिगोन। आरो जाय बिथांमोना दिनैहाय गोबां नम्बर मोननानै साख्रि मोनाखै, बेबो दिनै जोङो फेसबुकआव एबा जों मिडियायाव नुनो मोनदों। बाङाय खम मोननाय नम्बर मोननायफोरनो साख्रि मोनदों, नाथाय बिथांमोना दिनै एपइन्टमेन्ट मोनदों। बियो बेसेबां जुक्ति जागोन बेखौ जों उनावसो मिथिसिगोन। बेफोरखौनो आं दिनै रायजोनि खाथियाव खेंफोरथि होनो होननानै बे दानि थासारियाव जोंनि माखासे राजखान्थि इउपिपिएलनि इलेक्सनाव बिटिसि इलेक्सनाव भट मोननायनि थाखाय बे हाबाफारिखौ मावाखैथ', बेखौसो आं रायजोफोरखौ साननो आरो बेखौ नोजोर होनो आरो गाव गावनि बिबेकजों बेफोरनि सायाव नोंथांमोनखौ साननानै गेबें लामाजों जोङो राजखान्थि भाबै ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय साननो थाखाय आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिबाय। आरो मोनसे रायजोफोरनि खाथियाव फोरमायथिनो लुबैबावो एबा फोरमायथिनो सानदों जे जोंनि बिपिएफ राजखान्थि हान्जायाव, जिहेतु बिपिएफ राजखान्थियाव गासै बिटिसिनि दंनायमानि हारि माहारि आरो धोरोमारि जोंनि राजखान्थि हान्जायाव दङलाय, बेनिखायनो बे राजखान्थि हान्जायाव थानाय गुबुन गुबुन रावारि आरो जातीय संगठनफ्रा गोबां दङ। मानोना बे जातीय आरो गुबुन गुबुन जाथि धोरोमारिफ्रा गाव गावनि हारिनि जातीय सात्र सन्थाफोर दङ। बिथांमोनाबो गाव गाव हारिनि जातीय सिनस्रि, एबसुआल' जोंनि बिपिएफ दलनि हारिनि सिनस्रि आफाद जानो हाया, बेखौ आं सानो। आरो लोगोसे आं बेखौबो मोनसे फोसावनो सानदों, जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दिपेन बर'आ नुवाखै नामा, खोनायाखै नामा, सानफ्रामबो फेसबुक एबा इउटुबाव इउपिपिएलनि गिदिर गिदिर दैदेनगिरि, जाय दैदेनगिरिफ्रा दानि बिटिआर परिबर्तन गबनि मावफुं सोद्रोमाफोर, बिथांमोनहा थख' थख' हब्रा हब्रा बुंगासिनो दङ जे राकेश ब्रह्म बिथाङा मा बुंदों, 25 बोसोर इउपिपिएल आरो बिपिएफजों मालाबाबो ज' जाया। आरो दानि मावफुं सोद्रोमा फरेस्ट बिफानाव गोबां साख्रि होनो हानाय, बोसोरबायाव होनो हायाखै, नाथाय कड अफ कन्डाक्ट डिक्लेरेसननि सप्तासेसो सिगांसो साख्रि होनो हानाय मानगोनां बिथाङा जे जोंनि हाग्रामा सारखौ माबादि रावजों सोंखारिदों, अब्ला नोंथाङा नुवाखै नामा? नोंथाङा जे एबसुनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै इउपिपिएल आरो बिपिएफखौ ज' जानो खावलायबाय थादों, नोंथाङानो एबसुनि फरायसा आफादनि आफादगिरि जानानै जातीय सिनस्रिनि मुं लानानै दिनै जाथिखौ दैदेनदों। नोंथाङाथ' दिनै इउपिपिएलनि जानानै आरो रायजो राजाफोरखौ दिनै परिबर्तन सरखार एबा बिटिआर जाबाय होननानै नोंथांमोना दिनै बिटिआर नङैखौनो बुंबाय थादों। नोंथांमोना बेनिखायनो जेखौ सैथो बेखौ बुङोब्ला मोजां जागोन, बियो आंनि खावलायनाय। नोंथाङा नुवाखै नामा जे नोंथांमोननि दैदेनगिरिया जे फारसेथिङै सिरियाखानायाव दोनहैनो नागिरो, 25 बोसोर इउपिपिएल आरो बिपिएफ ज' जाया होननानै बुङो, नाथाय नोंथाङा ज' जानो खावलायो, बिनि आन्दोआव मा दं? बियो आंनि नोंथांनि सायाव सोंथि थाबाय जे एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो दानि बिटिआरनि परिबर्तन सरखारनि सिएम प्रमद बर' आरो इउपिपिएलनि गिदिर गिदिर दैदेनगिरि नोंथांमोना खोनायाखैना, ना नुफेराखै? गाइखेर लोङो, आंगुर आफेल जानानैसो जोङो सिन्था खालामो,
सावरायलायो जोंनि इउपिपिएलआव जौ लोंग्रा गैया जोंनि इउपिपिएलआव बयबो लेखा गोरों आरो गोरों गोराफोर दङ नाथाय नोंथांमोना नुफेराखैना खोनाफेराखैना अब्ला दिनै मानोथो नोंथांमोना नोंथांमोन बुंनाय गाइखेर बादि गोग्गो जौ लोङै समाज केलेंकारि गैयै पलिटिकेल हान्जानि दैदेनगिरिफ्रावबो माथो जुनान्थिनिख्रुइ बांसिन बुंग्रा दैदेनगिरिफोरबो दं माथो अब्ला ज' जानांगौ होननायनि आन्दोआव मा दंमारो अब्ला मानोथो ज' जानो नागिरदों बे मोनसे सोंथि थाबावबाय। गोजोन्थों।